दिनै बे समाव बिबारि गामिनि जिहेतु बिबारिनि गामिनि जिहेतु जिरायग्रा न'सालियाव नोंथांमोना मा थांखि लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों? गिबियावनो जोंनि बुथुमगिरि 24 टाइम बिथांमोननिसिम साबायखर। जोंनि दिनैनि बे हाबाफारिया आंनि मोनसे गोसोखां गोदोनिफ्राय जोङो थैस' थांस' नांबोनाय हाथियार हमनानै जोङो थाम्फै अरजानाय ओंखाम उखैजानाय बे भुगिना मोननानै दिनै जों मोनसे जिनिसबाबो जों रंजानो हानाय बेखौ जों मोनदों। बे आदा मिनिस्वरनि थाखाय आं आदा मिनिस्वरखौ गिबियावनो बेखौनो आं बुङो, आंनिफ्राय गोसो गोरबोजों बिथांखौ आङो थेंकिउ होग्रोबाय। लोगोसेयैनो आंनिफ्राय आं जि थाइसेनि हादों आङो गामिनि सानैसो मानसिजों जों गामिनि आरो सोर सासेयानो फैयो आलादा खोथा, जायखिजाया आङो जानाय लोंनाय एसे रंजानाय बेबस्थाखौ आंनि बिबारि गामिनि कमिउनिटि हलाव आं बेखौ दिनै कार्ज'गतिखौ लादों। आरो दिनै नोंथांजों बे गामिनि गासैबो रायजो राजा बोराय बुरैफोरखौ जों नुनानै मोनदों। दिनै नोंथाङा रायजोफोरनि सिगाङाव जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोननायनि थाखाय नोंथाङा बेखौ लानाय जादों। आरो दिनै नोङो बेजों लोगोसे मा हाबाफारि लानो सानदों? बेजों लोगोसे हाबाफारि लानायाथ' दा बेखौ आं बिदाजों रायलायनांगोन, उनाव माबायदि बेखौथ' आं दासिम मिथियाखै। आंनि गोजोननाया बेल', जायखिजाया आंनि बिदाया गोदो आं बिजों थाफानाय, आं दाबो बिदा होनना सानो। मोनसे समाव आं बिजों एसे एरा जादोंमोन, अब्लाबो आंनि गोरबोआ दाबो गाराखै। बे आंनि बुंनाय मिहिनीश्वर बसुमतारिया आंनि बिदा। दानि जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथांखौ नोंथाङा दिनैनि बे मेलनि दिनैनि जे रंजानायनि गेजेरजों नोंथाङा बे आदानिसिम साबायखर बावदों नङा होमबा? साबायखर बावदों। थिग आसे गोबाव सम नोंथांमोना बेजों लोगोसे समाजनि थाखाय नांबोदोंमोन। आरो दिनै बिनि गेजेराव खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै नांथाब नाजानायनि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ मोननो हानायनि खुसिजों नोंथांमोना दिनै बे रंजानाय हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै नोंथांमोननि जिहेतु गामिनि रंजानाय, बे रंजानायाव नोंथांमोननि गामिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफादों। गासिबो दंजोबो। बिथांमोननिफ्रायबो जोङो कमेन्टखौ लानो हागोन आरो बेनो। आरो जाय हक आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों, जिहेथु एथ' गोबाव समनिफ्राय जोङो दावहा नांनानै मोनसे समाव एसे हेंथा हेंथिबो जालायबोदों। चन्द्रन ब्रह्म बिथां आंनिनो बिदा, बेबो हाग्रामा महिलारि बेबो आंनिनो बिदा। दिनै बिसोरो जोंनि आउट अफ थानाय गावसोरनि बिटिसिखौल' नायनानै जों बाहेरा मानसिखौ जोंखौ अननो रोङिखौ आंहा दासिमबो दुखु दंमोन। दिनै जोङो आदा मिहिनीश्वरनि खामानि मावनाय बेनि मोनसे देरहानायखौ आं दिनै गोजोनदों। आं आदा मिहिनीश्वरखौ बिराद प्राउड खालामो। बिबायदि लिडार जों नांगौ आरो थैजासिम जों बिदि जानांगोनबो। आरो बिथांखौ बेसे समसिम नोंथाङा मोननो हास्थायो जे मिहिनीश्वर बसुमतारी बिथांखौ? बे जेब्लासिम थागोन अब्लाबो आं बिसिम थागोन, बेनो आरो बे खोथाया। दिनै बे समाव नोंथांमोना दिनैनि बे जिहेतु बिबारि गामिनि जिहेतु जिरायसालियाव नोंथांमोना मा थांखि लानानै बे जिहेतु दिनैनि रंजानाय हाबाफारिखौ लादों? खुलुमबाय। जोंहा दिनै सानजारि नोगोरनि सिङाव थानाय बिबारि गामिनि मानगोनां मुस्रि धनन्जय ब्रह्मनि दैदेननायाव जोंहा दिनै मोनसे मालायनो फुरथि मोनसे उत्सब खुंनो थांगासिनो दङ। बै फुरथियानो जाहैबाय जोंहा बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जि मोनसे थामोनथा, बै थामोनथाखौ जोंहा थांनाय 7 अक्ट'खालि मोनफुंनो हादों। बै 7 अक्ट'खालि मोनफुंनो हानायखौ गोजोननानै जोंहा बिथां धनन्जय ब्रह्मआ सानसे समनि मोनसे दावहारुमोन। बिथाङा एक्स बेल्टिमोन। अब्लाबो बिथांनि नाजानायाव बिथांमोना जोंनो बै बिटिआरनि बायजोआव थानाय बर'नि थाखाय जेबो लाबोना होफैनो हायाखैमोनब्लाबो दिनै मानगोनां मिनिस्टार
बसुमतारिनि मिहिनीश्वर। मिहिनीश्वर बसुमतारिनि दैदेननायाव जा मोनसे जोंनो लाबोना फैनो हाबाय BKSCखौ बेखौ गोजोननानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोंहा एसे रंजानो सानदों लोगोसे एसे जामु जानो थाखाय बिथाङा धनन्जय ब्रह्मआ गोजोननानै बिथाङा जगारखौ खालामना होनाय जादों गोजोन्थों।